जालायलांलाहाय साख्रुबजोबलायलांथारबाय नुबायना नुबाय 10 बाजिलायबाय बे बिहामजो उन्दैया दाबो सिखारनोनो जायाखै लासिं सिं अबाव दाबो एफा सानजौलायनानै उन्दुबाय थानो हाथारखो बियो जों आरो बिखुनजो बुरैया सिथ्ला सिबबाय बायनानै सामफ्रामबो सिंफ्रासो साख्रुबजोबलायलांबाय हा मानोथो बिहामजो लायखो आंलाय बिसोरखौ दार मासथिनि मा जाबावगोन बुंबाबो जेबो मुलाम्फा गैला दा मिथिबायना आयै माबायदि जायो धोनि नखरनि फिसाजोखौ बिहामजो खालामनायनि फिथाइया आंथ' बै समावनो नोंसोरखौ ब्रा ब्रा बुंखाबाय थाखादोंमोन आयै धोनि नखरनि फिसाजोखौ दालाबो होननानै नाथाय नोंसोरसो आयै आंनि मोनसेबो बाथ्राखौनो खोनासङासै हा नोंहालाय माखौथो नांजालायखो नों आरो बेवहाय जोंबाय थानाय अराव खिलु लिरना होनो दा सानखा जोंखादोंसो नोंखुनजोआ सोरनि बादायाव सोरबायासो मोनफ्लांगोनबो थां माबार संनाय खावनायाव गोसो होयै थां बेवहाय नांजाथारनाङा नोङो औ आयै हा आंलाय बेखौनोथ' खालामगासिनो ना आयै मानो होनोबा आयै आंथ' रावबो धोनिनि न'खराव उजियासै नालाय आयै दाउजो माहारानिया दासो सिखारना फैलायदों र' जारिथारनां बेखौ आयै आंना बिहामजो आइ रानि सनाया दासो सिखारना फैदों हनै फै आइ फै नोंखौनो नेबाय थादोंमोन आइ आङो मेंबाय खोमा उन्दुनो सा लोंगौमोन हो आइ सा लोंगौमोन गुदुंनो हो गुदुं सा हो औ आयै गुदुं सा कापसे मोनोमोनब्लाथ' जोबोर मोजां जामारगौमोन आयै दाउज्रोमा गुदुं सा लोंनो लाजियासै नोङो लाजियासै बेफोरबायदि महारानि बायदि 12-1थासिम उन्दुनानै बिखुनजोनाव सा बिनो लाजियासै नोङो गोख्रै माबार थांनानै न'नि खामानिफोरा मावहैथां नाथाय आयै आंथ' नोंनो बे बाथ्राखौ जुलिनि सिगाङावनो खिथाखादोंमोन आयै जे आङो एसे गोबावजोंसो उन्दुनानै सिखारो होननानै औ खिन्थानायालाय खिन्थादोंमोन नोङो नाथाय बेखौलाय आंलाय बोरै मिथिनांगौ जालायखोमोन नोंनि बे गोबावजों उन्दुनानै सिखारो बुंनाया सानजौफुनि बाथ्राखौसो बुंदोंमोन नोङो थां माबार न'नि खामानिफोरा मावहैथां खामानिफोरा ओरैनोबा गासिबो गोजोजोबनानै दंजोबथारो सिगां गोख्रै थांग्रोनानै माबार रुमफोरा माबार सिबग्रोहैग्रोथां दानो 12-1थासिम उन्दुग्रा बियो आरे आइयाथ' आंखौ सिबनो थिनबाय न'खौ नाथाय आंखौ सिबनोनो रोङा हासिबखौबा माबायदि सिबो बेबा आइया औ रोंबाय बेथ' जोबोर गोरलैसो माथो हासिबखौ ओरै आखाइ फारनैजों हमबाय बेनि उनाव ओरै खेबसे सिबज्रावलाबायबाय आइयाथ' बेबायदिनो सिबो बेथ' मासे गोरलै बेखौथ' आङो ओरैनो हायो आरे बेथ' बायबायसो दालाय आंलाय मा खालामनांगौ जाखो आरे मा जाखो गैलाहाय आयै मा बायहोजोबलायखो बेबा मा जाखो आयै मा खालामखो आयै आंनि 50 थाखा दामिनि फुल दानाखौ सिफायथारबाय बियो आंहा मैयासो बेखौ मंगलबार बाजारनिफ्राय बायनानै लाबोदोंमोन ब्रा बेफारिजों नांलायनानै लाबोलायथारदोंमोन आङो सिफायबायसो बियो सालिया आयै अना खाना मानिसि बेलाय आगै मा खालामखो नोङो बेफोरखौ एसे लासै मावबानो जायोना माने आब' आंथ' जेबो रोंथाराहाय बियो जेरावबो उदायथारा थां माबार इसिं न'आव थां
गाख्राय माबार इसिं न'आव थांनानै बिहामजो गिदिरनि संनाय खावनायाव एसे मदद खालामहैथां नोङो। थां। औ जागोन आयै। नै आगै, बे ओंख्रिया दायो गोदौगासिनो दङ। ओरैनोथ' आङो बेयाव गासैखौबो होजोबफ्रामखाबायानो। दसेनि उनाव नोङो संख्रि एसे होनानै खोबनानै गोदौहोबानो जाबाय। बुजिखाबाय दा मा खालामनांगौ? नो दायो बिखुनजोआ नाजाव। जागोन दे आब', आं नों बुंनाय बायदिनो खालामगोन। बे होबाय संख्रि। बे अरा मानो एसेबां खम जोंदों? बिदिबाथ' माथो ओंख्रिया थाबखौनो मोननाय नङा। र' आं बे गेसनि फ्लेमखौ एसे गिदिर बारायनानै होनि। अब्लासो ओंख्रिया थाब थाब मोनगोन। दालाय दासो जादोंना? दे मोनबाय थाथोंसै बियो। नै हा मा खामहो मोनामखोसै? मावथि जालै एसे मावथि बिसिनि खोनासङो नों मानो? गावनिखौबो खोनासंदो एसे। र' नों बेथि थांगौ नै नोम्बैया। साना ओंखारबाय हनै आंबो ओंखारबाय दिनै जावख्लाब जावख्लिब खालामनो। आयै खामजोब्बाय। गैला खामजोबनानै सेस जाजोब्बाय, हांगार जाजोब्बाय हनै। मा होननांगौ जाखो बिसोरखौलाय? गासैखौबो हांगार खालामजोब्बाय हनै, खामग्लिहोजोब्बाय। खोनागोना खोनायाखै जाखो? बहा थैहैजोबखो नोंसोरलाय? ओंखाम ओंख्रि संनाया बहा थाङो? आगै मा खालामखो नोङो बेफोरखौ? आं नोंखौ मा बुङामोन? मानो मोनसे खामानिखौबो मोजां मावनो हाया नोंलाय? मानो मोजां मावा? आं बुंदोंमोन ना नोंखौ ओंख्रिखौ नायनो। हा बहाथो गोमाना थाहैनाय नोंलाय ओंख्रिखौ नायनो गारनानै? आंलाय मा खालामखो आब'? आंथ' खालि नों बुंनाय बायदिल'सो खालामदोंमोन आब'। नोंनोथ' बुंदोंमोन ना आब', ओंख्रियाव संख्रि एसे होनानै ओंख्रिखौ खोबनानै दोन होननानै। बास आंथ' बेखिनिखौल'सो खालामदोंमोन। ओमफ्राय गेसनि फ्लेमखौ आङो एसे फेदेरनानै होदोंमोन आब', जाहाथे ओंख्रिया एसे थाबनो मोनो। ओमफ्रायथ' जेबो खालामाखैमोन आङो। मोजां, जोबोर मोजांखौनो मावथारदों नोङो। आरो बिनिख्रुइ साबसिन खामानि मोनबावाखैमोन नोङो। नोंनि थाखायनो दिनै सानजौफुनि ओंखाम ओंख्रिया गासिबो दैयावनो थांजोब्बाय। माबायदि आदुंगारि बिहामजो मोनखोबालांलाय? जेबो खामानियावनो उदायथारा बियो। मा खि मोनजानानै लायफ्लांखो आङो बे बिहामजोखौ? दारमासथिनि। आंथ' जेबो मोनजायासै, नाथाय बे आंनि खर'खौ सानफ्रामबो जायो। दायो थां, इसिं न'निफ्राय मा बार ओंखारलां नोङो? औ, ओमफ्राय दायो आंहासो हारसिं फारसेनिफ्राय संफिनजोबदो। नोंसोरखौ सालिफोर।